खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 27 सेप्तेम्बर 2025 मायथाइ एबा 10 आसिन दान 1432 मायथाइ सनिबार। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि गिबि आखरानो जादों ए, एल, इ, आइ आरो वाइ। दिनै नोंथांनि नाजानाय आरो धैर्यनि फिथाइ मोनगोन। नोंथांनि दैदेननाय रोंग'थि आरो थिरांथा लानो हानाय गोहोआ खामानि थिलियाव बयखौबो गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव गोदान बिबान आरो मान मोनगोन। फालांगियाव गोदान खाबुफोरा नेगासिनो दं आरो रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव अननाय आरो हेफाजाब बांगोन। फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जागोन आरो गोदान गियान आरजिगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। रेजें ब्याम आरो ध्यानआ मुलाम्फा गोनां जागोन। खाफाल गोनां हाबा आरो दान होनाया न'आव मोजां गोहोखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबआ जादों जोंथि गोजा गाब। वृषभ राशि। वृषभ राशिनि गिबि आखरानो जादों बि आरो इउ। रांखान्थियारि नोजोरजों दिनैनि साना मोजां जागोन। नोंथाङा खामानियाव गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फालांगियाव गोदान रादाय खानाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव बुजिलायनाय आरो अनलायनायनि आबहावा थागोन। फरायसाफोरा फरायनाय आरो बादायारि आनजादफोरखौ लानानै मोजां खौरांखौ मिजिंथिनो हायो। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। समानथि आदार आरो जिरायनाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि मान सन्माना लोगोफोरनि गेजेराव आरो समाजाव बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि गिबि आखरानो जादों के आरो जि। दिनै नोंथांनि सानस्रिफोरा रोखा जागोन आरो नोंथांनि खामानिया मुलाम्फा जागोन। नोंथाङा खामानि थिलियाव बाख्नायनाय आरो हेफाजाब मोनगोन। फालांगियाव बाहागोदारिनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। नखराव बुजिलायनाय आरो हेफाजाब होनाया सोलिगोन। फरायसाफोरा सोरजिलु खामानिफोराव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। खाफाल गोनां खामानिफोराव बाहागो लायोब्ला जिउआव गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। कर्क राशिनि गिबि आखरानो जादों डि आरो ओइच। दिनै नोंथांनि नाजानाया नोंथांनि खामानियाव जाफुंसार जागोन। नोंथांनि साख्रियाव दावगानायनि मिजिं दं आरो फालांगियाव रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव हेफाजाब आरो अननाय थागोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। दिनै दान आरो मोजां खामानिफोराव बाहागो लायोब्ला नोंथांनि खाफालखौ गोख्रों खालामगोन। समाजाव नोंथांनि मान सन्माना बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें निला गाब। सिंह राशि। सिंह राशिनि गिबि आखरानो जादों एम आरो टि। दिनै नोंथांनि दैदेननाय आरो थिरांथा लानो हानाय गोहोआ बयखौबो गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव जाफुंसार आरो मान मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा आरो गोदान खाबुफोर थागोन। नखराव हेफाजाब आरो गोजोननाया बांगोन। फरायसाफोरा गावसोरनि सोलोंथायाव साबसिन फिथाइ मोनगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। खाफाल गोनां हाबा आरो दान होनाया जिउआव मोजां सोलायनाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबआ जादों कमला गाब। कन्या राशि। कन्या राशिनि गिबि आखरानो जादों पि। दिनै नोंथांनि नाजानाया जाफुंसारगोन। खामानि थिलियाव मान आरो हेफाजाब बांगोन। फालांगियाव मुलाम्फा आरो गोदान बिथांखिफोरा मुलाम्फा जागोन। फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जानो हायो आरो गियान आरजिनो हायो। सावस्रिया मोजां जागोन। खाफाल गोनां खामानिफोराव बाहागो लायोब्ला जिउआव गोजोननायखौ बांहोगोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों पिस्ता गोथां। तुला राशि। तुला राशिनि गिबि आखरानो जादों आर। दिनैनि साना खाफाल, नाजानाय आरो गोसोआरि समानथि लाबोगोन। साख्रियाव गोदान बिबान आरो जाफुंसारनाय मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा जानो हागौ। नखराव हेफाजाब आरो सुखु गोजोन थागोन। फरायसाफोरा फरायनायाव मुलाम्फा जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। खाफाल गोनां खामानि आरो अनसायहोनायजों जिउआव गोजोननाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिनि गिबि आखरानो जादों एन। दिनै नोंनि खामानिया थि समाव जोबगोन। नोंथांनि साख्रियाव जौगागोन आरो फालांगियाव मुलाम्फा जागोन। नखराव हेफाजाब होनाय आरो गोजोनथाव आबहावा थागोन। फरायसाफोरा फरायनाय आरो बादायलायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। खाफाल गोनां हाबा आरो दान होनाया न'आव मोजां गोहोखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। धनु राशिनि गिबि आखरानो जादों भि आरो एफ। दिनै नोंथांनि खस्थ' आरो धैर्यनि थाखाय गिदिर खामानिफोरा जाफुंसारगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव मासि जौगाहोनाय आरो मान मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा आरो गोदान खाबुफोर थागोन। नखराव रंजानाय आरो हेफाजाब थागोन। फरायसाफोरा बादायलायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। खाफाल गोनां खामानिफोराव बाहागो लायोब्ला जिउआव गोजोननायखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें निला गाब। मकर राशि। मकर राशिनि गिबि आखरानो जादों जे आरो जेड। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ' आरो बावसोमनायनि फिथाइखौ मोनगोन। नोंथाङा खामानि थिलियाव हेफाजाब आरो मान मोनगोन। फालांगियाव दिदोमथि थागोन। नखराव गोरोबलायनाय आरो अनलायनाया बांगोन। फरायसाफोरा गोदान बिथिङाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांनि बोहैनाया मोजां थागोन। नोंथाङा खाफाल गोनां हाबा आरो दान होनायनि गेजेरजों गोसोआरि गोजोनखौ मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला फान्थाव गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि गिबि आखरानो जादों एस। दिनै नोंथांनि सानस्रि आरो बिथांखिफोरा मुलाम्फा जागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव गोदान बिबान आरो खाबुफोर मोनगोन। फालांगियाव सानस्लाबनो हायै मुलाम्फा जानो हागौ। नखराव हेफाजाब आरो गोजोन थागोन। फरायसाफोरा फरायनाय आरो सोरजिलु हाबायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। खाफाल गोनां खामानिफोराव बाहागो लायोब्ला जिउआव गोजोननायखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 13 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। मीन राशि। मीन राशिनि गिबि आखरानो जादों सि। दिनै नोंथांनि सोरजिथाय, धैर्य आरो गोब्राब नाजानाया नोंथांखौ जाफुंसार होगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव मोजां फिथाइ मोनगोन। फालांगियाव गोजाम मुलाम्फा आरो गोदान खाबुफोर ओंखारगोन। नखराव अननाय आरो हेफाजाब थागोन। फरायसा फरायसुलिफोरनि फरायनायाव मोनसे मोजां खौरां दं। सावस्रिया मोजां थागोन। खाफाल गोनां हाबा आरो दान होनाया जिउआव गोजोननायखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।